मोजां खामानि मावोबा अननाय मोनो, थुलुंगा मोनो। नोंथांमोननि सिगाङाव आङो फोरमायनो सानदों बड'लेण्ड रादाबनि गाहाय सुजुगिरि मैखोम बसुमतारी बिथाङा आंनि इउटुब भिडिअखौ नायनानै आंनो बाख्नायनाय आरो थुलुंगा हरदों। बिथाङा ओरैबादि लिरदों, सार नोंथाङा जोंनि थाखाय थुलुंगा आरो लामा दिन्थिगिरि। नोंबादि रोंगौथि गोनां फोरोंगिरिफोरखौ बर' हारिनि गेजेराव मोनबाय थाथों। इसोरनि खाथियाव आंनि आर'ज। जिउनि मोनफ्रोमबो मोजां खामानियाव जाफुंसार जानो हाथों। मैखोम बसुमतारी, गाहाय सुजुगिरि, बड'लेण्ड रादाब। थारैनो आङो थुलुंगा मोनदों। आंनि भिडिअखौ नायनानै नोंथाङा आंनो थुलुंगा हरदों, बाख्नायनो हरदों आरो इसोरनि खाथियाव आर'ज गाबदों। बेबो आंनि मोनसे थुलुंगा। बिनिफ्राय बड'लेण्ड इउनिभारसिटिनि बर' डिपार्टमेन्टनि प्रफेसार डक्टर लाइस्रि महिलारी बिथाङाबो कमेन्ट हरदों। बिथाङा बुंदों, सैथो आरो थुलुंगाथ' बाथ्रा सोलोंना लानायनि बाथ्रा सार। माखासे भिडिअखौ नायनानै बिथाङा बे कमेन्टखौ हरदों आरो बेजों लोगोसे बादायसा बड' अफिसियेल बिथाङाबो लिरहरदों, सारनि बोसोन होनायफोरजों आं गावखौनो गोबां सोलायनो हाबोबाय। बेनि थाखाय सारनिसिम रोजा रोजा साबायखर आरो सारनि बोसोन होनायफोरजों इयुनाव जाहाथे आंनि थांखिसिम मोनहैयो बेखौ आं फोथायनाय दङ। आरो बेनिफ्राय आङो बुंबावगोन, महिम बसुमतारी होननाय बिथाङा आंनिसिम खेबनै खेबथामसो मेसेज हरबाय। बिथाङाबो आंनि थुलुंगा मोनदों। आंनि भिडिअनिफ्राय बिथाङा गोजोननाय मोनदों, गोहो मोनदों आरो बिथाङा बुंदों, सार नोंनि एभ्रि भिडिअ'आनो भेलु गोनां आरो जोंखौ साक्सेसनि फारसे थुलुंगा होनाय। बिथाङा मोनसे बाथ्रा बुंबावदों, बिथाङा जेब्ला गावनि थांखिखौ जाफुंसार जाहोनो हागोन बै समाव बिथाङा आंखौ जेरैखि जाया लोगो हमगोन। बेफोर आंनि थाखाय जोबोरै थुलुंगाथाव। नंगौ, आंनि इउटुब भिडिअखौ बारा सुबुङा नाया, 200, 300, 400 बेसेसोल' नायो आरो आं मिथिगौ बेफोरबायदि मुभमेन्ट गैयै भिडिअ', बेफोरबायदि जेबो मोसानाय मुसुरनाय गैयै भिडिअ' बेफोरखौ नायनानै बारा मोजां मोना मानसिफ्रा। बेयो मोनसे साइक'लजि। नाथाय जाय मानसिया गोसो होनानै गेदेरफोरनि बाथ्राखौ खोनासंगोन बैफोर सुबुंहा मुलाम्फा मोनगोन, थुलुंगा मोनगोन आरो गावनि साखाथि फाखाथि उन सिगां आगसि आगदा नुजानाय जेंनाफोरखौ सुस्रांनो राहा मोनगोन आरो थुलुंगा मोनगोन। दिनै आंहा देरगानाय मोनदों आंनि भिडिअखौदि फरायसाफ्रा नायनानै थुलुंगा मोनदों आरो आंनिसिम मोजां मोजां कमेन्ट हरदों। बेनि थाखाय आंहा देरगानाय दङ आरो बेयो आंनि गोजोन। आंनि थांखियानो बेनो, साफ्रोमबो फरायसाफ्रा गाव गावनि मेन ट्रेकनिफ्राय जाहाथे आन्दायलाङा, गावनि मेन ट्रेकआव थानानै गावनि थांखिसिम जाहाथे सौहैनो हायो आरो सौहैनो थाखाय साफ्रोमबो फरायसाफोरखौ इउटुब चेनेलनि गेजेरजों थुलुंगानि गेजेरजों जाहाथे आङो गोहो होनो हायो, थुलुंगाखांहोनो हायो, बेनो आंनि थांखि।